होफिनदो नेनसां माबे मा होनदोंसे मा जाखोसै बेलाय आंहालाय फोनायालाय फन फैना होनानै सेस गथा जाबाय हानजा गथा सोर दं कमेन्ट खालामहरदो औ मयना अफिसियेल हेल' मा जानाय मोनागोन माबा आब' फन फैदोंमोन माने बड'लेण्ड इउनिभारसिटिनि एन्ट्रेन्सनि सोमोन्दै सोंहरदोंमोन आं ओमफ्राय फन हरफिनदोंमोन थाबथानाय बायदि जाबायना ओमफ्राय फनाबो गंसेल' नालाय मा खालामनो आरो दे शेयार खालामफिनना होदो आब' ओंखाम जाबाय नामा थास' बिबारजों नाजोंलाय आब' Bro, I'm here. नोंनि hero is here. लाइक होफिनदो दे शेयार खालामना होदोलाय दे लिंकखौ एसे मोजां रायलायनो लुगैबाय बिराद गोबाव जाबायमोन लोगो मोनैया मयना आब' शेयार खालामना हो दे रायलायगोननि र' दसे मानसि फैग्रोथोंसै मयना आब'आ मा खालामदोंब्रा दालाय only 3 people please सुप्रिया BTY हि लाइक फैदों आं जामि गथ' लाइक हो मयना अफिसियेल दं ओरैनो औ ओरैनो दं नामा गुमैयालाय माथो खालामदों मयना आब' अडिअ बक्स आरबि जोंना रुबेल फैलायबायना थेंक इउ दे लाइभआव जइन जानायनि थाखाय दासो फैथारदों आङो एबार लाइक होनो नांगौलै नोंनो रजे जिउ होदों पबित्र दैमारि गान खनदो दे खननोसै र' एसे मानसिफोर जाबावनाय खननोसै आरोना लिंकखौ शेयार खालामनानै होदे एकदम आं दहाय एसे सिगाङाव लाइभ फैखांबायमोन माने फन फैना होनानै एकदम सार्कोल जाबाय थाबाय गैला ओमफ्राय गोदान जोबफिनामोन लाइभखौनो मा खालामदों आं लाइभ होगासिनो सप्रिया बसुमतारी जागोन बे BTY नालाय पबित्र मा खालामदों नोंहालाय ओमफ्राय अडिअ बक्स आरबि मा खालामदों नोंहालाय आंनि लाइभ नायदों नङा होमबा आरो मा ओंख्रि संखो नोंसिना मामि मोना खोन्थाहरदो अडिअ बक्स आरबि खनबसे होनो नांगौ लाइकखौ नोंनो डार्लिं नोंना मोननै दंना मोननैजोंबो होनांगौ दायोसो दे बे मोनसेजों रेगुलार थाथ' बर्थमान एसे रायलायगोननि पबित्र दैमारि मोनो आंखौ सिनायबायना सिनायाखै सिनायबायथ' पबित्र ओमफ्राय सोर सासे जाखो पबित्र आं मिथिला जावैसो जाखो अ सरि लावख्रि जावैसोसो आइ न' मिथिबाय अडिअ बक्स आरबि नोंखौनो गोसोखांना गाबबाय दंमोन आयो सनाजु लोखि माइनाव देरखानाय जिरख'नाय दावदै गोमो आंखौ गोसोखांबाय थादों आरो एगजामा दिनैसो जोबदों नालाय बेखायनो दिनै नङा दाख्लै जोबदों ओंखायसो दिनै फैबाय आरो सानावथ' सोलोबखाया सानावबो जोंना कचिं क्लास दङ मोनायावल' फैनो मोनगोन ओमफ्राय खालामगौ नङा चेनेला मोननै नङा आरोना मोनबा दङ मोनबाजोंबो होख्लायना हो दायो दे बेजोंनो रानिं थाथ' एसे लिंकखौ शेयार खालामनानै होदे जाम्बि मानसिना आङो रोङा सोरबा मेसेज डिलिट खालामदों नामा माथो मेसेज डिलिट खालामनाय बायदि मानसिफ्रानो गैया साबा फैदों दे सोर दं कमेन्ट खालाम हरसिना हर आरो मा ओंख्रि संलाबायखो खोन्थाहरदोलाय दे दिनै एफा गोबावजों फैदों आङो लोगो हमनो नोंथांमोनखौ
चेनेलानो माबा देरनो रोंला मालायफोरना दसेनो सानसेनो 1K बारलायलाङो जोंना बोसोरसे जाबासो 1K बिनि सायाव आरो भिउबो जाया भिउवार्सबो फैया अडिअ बक्स आरबि होआ आं नों नाम्बार हराबा हराना नाम्बारखौ आङो आब' एमेनाव बिहर रोंखाबाय थांनोसैबो दानो थाङो सोरबा खावब्ला फैबाय खावब्ला ओंखारलांबाय होननायनि थाथ'ब्रा दसे आं दासो फैथारदों लिंकखौ दे ग्रुपआव शेयार खालामनानैल' हरथ' सोरहाबा एसे नायनि दसेल' थागोन आं जास्ट 30 मिनिट्स नङाबा 1 आवार्स थागोन मा ओंख्रि खोन्थाहरग्रोदो दे आंनो हरदो सना नाम्बारखौ न' लांदो नाम्बारखौ जोंना आब' मयनायाबो लाइफ होबाय दे आंनिफ्राय ब्लं खारलांबाय सुप्रिया मिनिहरबायसोलै स्टेटास होनानै आंनि लिंकखौ सुप्रिया आंनि लाइफ होनानै माने मेसेज डिलिट खालामो बय थालांजोबखो मानसिफोरलाय एनि पिपल प्लिज सेन्ड मी कमेन्ट सोरनिबा कमेन्ट श' जाफैयाखै ना मा जाखो माथो दाननाय दिस मेसेज इज हेल्प फर रिभिउ 5 दङ कमेन्ट खालामलाय आं फरायनो लुगैदों थेवथेवनो रानाखै आंना जायलेलिसे रुबुला मा होनखो आंनिया जायाखै नोंनि कमेन्ट श' जायाखै माय गड ओमफ्राय होनबा मा खालामनांगौ ब्लु होनसै ब्लुथ' आरो एसे दर्शनजों फैबावथों मानसिफ्रानो फैया लाइभआव मा फाग्ला जाखो नोंनिखौ नुदों बिजनेसनिखौ नुदों नङा मेसेज थाब हरबासो आं थाब फरायनो लुगैयो दे बिदिबा दा बायो आंनो थांनोसैबो मानो थांनांगौ दे दानो र' दसे थाथ' बिजनेस प्रम'आ सानैजों गोसथोलायसै दे होनदों गलाप बिबार गोजा लाबोदो प्रप'ज खालामदो मा ओंख्रि माबासो मैसोजों माबाजों मैसोजों दालिजों मिथिबाय गोसथो जायो आरो गोसोखौ जायो गुसु जायो आरो जायो जाजोबो बयजोंबो अडिअ बक्स नोंखौ रागायासो हाला आं मानो खानाया ओरै बिरलायलायगोन नामा रागाया मानो रागा जोंखो आंखौलाय दे कमेन्ट मा होनो लिंकखौ शेयार खालामनानै होगोरलाय लोगोफोर एसे फैथों आं जा कमेन्ट फरायनो लुगैदों खर'सो मालायलायबाय आंनो रावबो फैयिनि थाखायनो हाय सोरनि कमेन्ट श' जाबाय थायाखै दे आंना खानाया गैया खानाय लान्थ'हरदों ना खानाय सिनखो नोंलाय खानाय गैलायलायि फैयालै आंना लोगोफोरा मानो लिंहरदोब्रा एसे रिकुवेस्ट खालामहरदो रागासो जायो ओरैनो लाइभआव हाबनो थिनबा नामा जेबो नङा दे गोसो गावसोरनि आं शेयार खालामबाय थेंक इउ दे थेंक इउ शेयार खालामनो थाखाय ओमफ्राय आं बिराद मोजां लुगैदों प्लं हराबो बे माबा मोनाव अहाय थांखो फैनो रोंला माथो रावबो एफा गोबावनि उनाव लाइभ होबाय आङो रावबो नायस'ना आंखौ
निर्मल बसुमतारी मा खालामदों आब' अके थेंक इउ दे लाइभआव जइन जानायनि थाखाय आङो लाइभ होगासिनो दं आगै नोंथाङा नुखादोंना ओमफ्राय अडिअ बक्स पवित्र दैमारि मा होनखो फि रायलायहैनोबा दिराव बेरायहैनोबा दिरबिलाव आं दिरबिलाव थांथ'आ दिब्लाइ बिलावसो थांगोन जि हैनांगौ आहा दिब्लाइ सेर खाथियावनो जि नांगौबा खोन्थाहर दे इन्दि जि माबा 2000 500 2500 गांसेयाव आं मालाबा भिडिअ बानायगोन दे जिनि सोमोन्दै नोंथांमोना नायबानो जाबाय माने दिहिराव थाङा आङो दिब्लायावसो थाङो दिब्लायाव बेरायथावथावनो खनसे बेयाव थांबाथाय जि लांफागोन आङो सासे आदाया जि बिहरदों नालाय नोंहा लेबेल जागोन नोंहा लेबेल गेजेरावनो बयफ्रेन्डजों कल लाइभ गेजेरावनो बयफ्रेन्डजों कल रायलायबा आंखौ रागा जोंदों आरोना नङा बयफ्रेन्ड नङा माने एन्ट्रेन्स होनांगौ नालाय आंहा बेखायसो सोंहरदों आङो रुपसिं स्वर्गयारि बा थेंक इउ मोदला पवित्र दैमारिया मा होनखो थांगोनथ' बेरायहैजोबगोन माला थांगोन बिसोरलाय नोंथ' खबरानो गैया रुपसिं आंनो नांगौथ' नोंनो नांगौ जिखौ माबा लांफै गोख्रै अमा फिसाखौ मासे लांफैनांगौ नोंहा माला थांगोन बिसोरो दिब्लाइ बिलावलाय आंथ' खबरानो गैया माथो जायखिजाया थाङोबा आंबो थांफागोन दे जि हैनांगौहा आं बेखौनो हारसिं बोरै थांगोनसो सानबाय थादोंमोन क'क्राझार लाहायाव 6 जन दङ दे सोर लाइक होआखै लाइक हो दासो जाथारदों टाइमानो लाइभ होनाया आंना जोंना रुबुला मा होनो नोंनि बयफ्रेन्डआ खि नोंखौ सामलायनो हागोन दा हाखाया गोसोसो आंना बयफ्रेन्ड हाखानाय नङा आंखौ रुपसिं स्वर्गयारि डन नट कल मी मोदला बुंनाङा आरोना डन नट कल मी मोदला मिथिबाय अके दे होनला दे मोदला होनला नोंखौ माबासो होनगोन लावदुम सेम नुयो नालाय ओमफ्राय सोर दंबावो 6 people माथो कमेन्टबो खालामा मिनिनोसो ओंखारबाय आं रुपसिं सोरथो थाफानो नोंजोंलाय हारसिं थाङाबा नङाबा रावबो लोगो गैया आंहा होननायसो जासिगोन कलेजाबो जोब्बाय गोदान लोगो मोनफैसिगोन एबारसो MA लायोबा ओमफ्राय मा हाया बेलाय हायो आं आं गेमस्रिनि बयफ्रेन्ड नङालै नंखाथारगौ नोङो रुपसिं गेमस्रिनि लावदुमजों एखे नुनायखाय लावदुम नाम दोनबाय आं नोंखौ गाज्रि दामोन दे मा ओंख्रि संखो दे खोन्थाहरदो एसे स्राय बालाब गासे बोथिसे बिदि खर' मानजोबदों आंनि लाइब्रेरियावबो जइन जाला दिनैसो मोदलि खावब्ला नुजाफैलायबाय नालाय आङो 6ता फैबाय थानो नङा होमब्ला रानिं होबाय थाबासो फैयो दसेल' होगोन 1 hourसल' होगोन आं दाबोनो 13 मिनिटल' जादों भगबान गसाइ जिरख'नाय कमेन्ट खालामबाय ना कमेन्टआसो फैयासै ना मा जाखो आयौ सुप्रिया आंहा ओंखाम जानोसै आनै बाय मा ओंख्रि खोन्थाहरगोर आंनो बिनि उनावसो जा ओंखामखौ दे आं मानसि बुरजा नङाबा कमेन्टखौ फरायखौथाय सोलायबाय आं कमेन्ट नेबाबो आंनाव कमेन्टआनो फैला 1 hour दसेल' जायो नामा 1 hourसालाय बेसेबांथो आरो 60 मिनिट जाम्बालाय दसेल'थ' आरो लाइभआव रावबो फैया नालाय ओंखायनो दसेल' होनबाय आं आलु सयाबिनसो दे जाग्रोदो दा दसे उनाव फैफिननो हागोन दे सुप्रिया मायाव रुपसिं मोनालाय मा ओंख्रिब्रा लावदुम रुपसिं ओमफ्राय जोंना रुबुलालाय खारलांखो ना माखो ना उन्दुनोसो ओंखारख्लायखो बेलाय आं रावखौबो ब्लु होनाय जायासै दे माने बांसिनानो चेनेल गोनां मानसिया फैयाखैना बेखायनो बाय थांदो ओंखाम जाहैदो दा फैफिनगोन आं थांदो जाहैग्रोदो दे
दा फैफिनदो होखारोसो होननायसो जाबाय ओमफ्राय मा रावबो गैया 7 दङ 7 लाइक हो माथो 4ल' लाइकआनो 4ल' प्लिज लाइक देन मी ओमफ्राय मा जाखो रुपसामोन मा नोंनि खावलायखौ फारसे गिदिर न' दं माथाय नुदों टेट बारा देखाय जाया गन्थंसो हंले ओमफ्राय समान ना गिदिर नैबे दाख्लै फिथर जानायसो बिदि माथो आङो एखेसो नुदों मानसियानो लोदोद्राय जाबाय नालाय दाउ बयलार बायदि ओंखायनो बिदि नुबाय खोमा बयलारसोलै ओंख्रिया बयलारजों माजों आंखौसो होनथाराखै बे दा थारैनो आंखौसो होनखाथारबाय बयलार होननानै ओंख्रियाबो ओंखायनो बयलार जेन'बा मा ओंख्रिथाय बयलारजों माजों बयलार गोजाल' जागोन ना बयलार जहल जाखो नोंसिनालाय दे खानाय खोलैनायजों बुनाय बायदि नुदों खानाय खोलैनायजों बुनाय बायदि नुदों खानाय खोलाय मा सोरबा माबा होलायबायलायनो दाबो 16 मिनिटल' आं बाबायसो आं दाबो 3ल' ओमफ्राय 16 मिनिट जाबाय 3ल' दालि बयलारसो माने दालि जहल बयलार फाजा जागोन आरोना ओमफ्राय मानो आंनि लाइफआव दाना रावबो मानसिबो फैला गोदोहायसो जे बड' स्टेटास हेलौ आब' मा खबर मोजाङै दंथ'यो बिराद गोबावनि उनाव दिनै लाइफ फैदों आरो ना आगै थेंक इउ दे लाइफआव जयन जानायनि थाखायनो आरो दानो दाथांथ' दे गोबां खोथा रायलायनांगौ दं बिराद गोबाव जाबाय नालाय गारमाय थाथ'लायबाय जे बड' स्टेटास मालाय नोंनासो 2Kनि बारलायलांबाय जोंनाबा माला जाबावगोन हाय खाफाल रुपसो मा होनदों नोंहालाय माथो ओंख्रि जोंनिखौ आं मिथिया आं सङाखै बाजै संदों ओमफ्राय जे बड' स्टेटास मा ओंख्रि आगै खनसेनि ब्लु होनायानो दङ नोंनाव दाबो सिखांनानै हनै आजिखालि बारा लाइभ नायलालै मानसिफ्रा जानो मालाय बै दस्राफोरनिखौ बिराद नायोना जोंनि फिसा फिसौनिखौलाय मवाथो नायनो नङा होमबा ना ओंखायनो मेकआप लानासो फैनांगौलै मेकआपबो गैजा रोङा जोङो मेकआप लायै लायै भिडिअ बानायबासो सेंग्राफ्रा साइस नुनानै साबसक्राइब खालामो दा नैसो नोंलाय मालाथो ओंखाम ओंख्रि संनाय सङोथ' सम सम जे बड' स्टेटास 2K जाबाबो भिउस फैया आब' खामनाय नङाबा माथो आंथ' नायो थेवबाबो नायनानै होयो आं आगै नोंनाथ' स्ट'रिलायनो स्टेटास वाट्सएप स्टेटास होयोना आगै दसेनो ब्लिउ ब्लिउ नायखाङो आङो आंनाबो बिदिनो जाना दं भिउआनो जाना फैया 1K बारबाय थेवबो भिउआनो जाना फैया फाग्लासो जाबाय बिदिलाय बोरै जानांगौसै बिदि जों फैसा खामायनो हागोन फैसानि महरखौ नुनाय नङादां जोङो थैना थांबाबो नों रोंगौ जानो नों संनो माने संनानै जानो रोंगौ ना मानो होननाय जाबाय खोमा बेना रोङोथ' संनानै जायो आं जाम्बालाय नों आलासि जानो फैबा नोंनो संनानै जाबावगोनसो गोथावनो माजों मैसोजों जानो ना दालिजों जानो मैसोखौलाय जेनेबा मा होनखो जे बड' स्टेटासआ आब' बे फाग्ला बिदिजों जायो ने जायिखौनो बुंनांसिगोन माथो होनबावनो जोंना भिउसआनो जायाबालाय लिंकफोरखौ एसे शेयार खालामनानै होदे आगै माखासे मानसिफोराबो सफैनो हानाय बायदि जाहाथे only 2 people थांजोब्बाय बिबाजैजों होजागोन र' नों मालाबा जोंनाथ' बिबाजैआबो माथो होआ माथो रायनोबो रोङा जोंना मालाय बायदि नङा बिराद मोजां लाइभआव मालाबा देखायगोन दे मालाबा नुनाय दंफायो खोमालै बावबाय आङो बैसागुनि भिडिअ नुनाय दं जेब्लानाखि जों खुलुमदों बेयाव दङ बाजैया जोंना दे आजां बाजां मोनसे सल' खोन्थादो दे आंनो ना आं मोनसे सल' खोन्थानोसै हो जोंना मोजांखा बाजैया ओमफ्राय आं मा खोथा दिहुनबावनो खोथाखौनो दिहुननो गैला नोंसोरो कमेन्ट हरबासो आं माने खोथाया ओंखारगोन नालायथ' फाग्लासो जागोनलै बिदिजों आयु दाबो रावबो गैया लाइभआव
दहाय फार्स्ट फैनाया अय थांखोलाय दा दहाय माबा फैदोंमोनलै फन फैना होबाय बेयावनो थाबथाबाय आंना आं खोनासङालै माखौ खोनासङा जाखो नोंनालाय खुजालि गोनां माबा खुरलु खुरलासो जालायलांबाय नोंहा मेगन मेगननो फान्थावस्रिखौ नायनोसै आं लागावबाय फान्थावस्रिखौसो नायनोसैलै नोंहा दानाथ' आंखौ नायबाय थाथ' र' महर गैयाबाबो फान्थावस्रिया भिडिअ होथ'खायाखै दामानि दाख्लै होनायनिफ्राय जेबो सिस्टार्स आब' मेथाइ खनो दे स्रायनो मेथाइखौ मा गानखौ खननांगौ खोन्थाहर दे आंथ' रोङानो बब्रिब्रि गारांजों गयसो जाबावदों दाबो जाबावसैसो नै खर' लोबदोंमोन खानाय रानाखै मा मेथाइ खननांगौलाय मेथाइ खननो थिनग्रा मेरला दंमोनलै आंखौ ओमफ्राय दिनै फैयाखैनो रावबो दाबो साथामल' लाइकआबो मोनब्रैल' फाग्लासो दहाय सयजन फैदोंमोन दावहाय खारलांजोबखो फ्रिउनो सुस्र'लांजोब्बाय खोमा अखा हानायजों ओमफ्राय मानो लाइभआव फैया आंनियावलाय आं गाबनोसो ओंखारबाय गाबनानैसो बन्द' खालामसिगोन लाइभखौनो ओइ आदा गेरेमसा बसुमतारियाबो माथो लाइभ फैदोंलाय नै थोद आं नायथ'लालै बिनिखौ आंनावबो रावबो फैयाखै रुपसिंया जोंना मा होनखो जोंना लावदुमा हगारना ला होमबा सोर रानगोन दा खानाया हगारा जोंना बिमाया जा मोजां खादोंमोन होखादों आंनो खानाय राननायनि दे गाबलाय हायोबा गाबनो गाबनो रोङा बेखायनो आङो सर्ट मुभियावबो गाबनोनो रोङा गाबबाबो भइस डाबिंसो होफिननांगौ उनावहाय दे आंनो मोनसे स्क्रिप्ट मोजां लिरनानै हरदो रुपसिं आङो भिडिअ बानायनोसै एबार सर्ट मुभि न'खर काहानि नङाबा लाभ स्ट'रि काहानि नङाबा ससियेल समाजारि जेंना बेफोरबायदिखौ गाबनोसो होदों आं मिनिनो थिनाखै होनदों आं गाबनो बैयाव बोरै आं गाबनांगौ दे माबा मोनसे दुखुनि फिल सानबासो मोनदांबासो गाबनो ओंखारगोन दा जाम्बालाय जे बड' स्टेटासआ मा होनखो सोरजोंबा नागारजानानै सोरजोंबा गोदान सिमां सुजुनाय गोरलै नङा मानोना जाय सिमाङा थेर बेथेर जालाङो बे सिमांखौ आरो फिन सोरजोंबा सुजुफिननो गोबां सम नांगौ नंगौना आब' बे नंगौथ' आरो फरायफिननो खनसेबाव आरामनो सोरजोंबा नागारजानानै सोरजोंबा गोदान सिमां सुजुनाया गोरलै नङा मानोना जाय सिमाङा थेर बेथेर जालाङो बे सिमांखौ आरो फिन सोरजोंबा सुजुफिननो गोबां सम नांगौ नंगौ नोङो जाय मानसिजों सिमां नुदों बे मानसियानो नोंखौ गारनानै थांनानै सोरजोंबा माबाफिनोब्ला नोंथ' बेबायदि बेजों साननाय बायदिखौ नोङो थाब जाफुंहोनो हाया जायो आरोना आं न'आव थांसै होनदों न'आव थांसै अबावथो दं नोंलाय न'आव गैयाबालाय बिजनेस गैला रुपसिं मा होनखो सानना ला नोंना ब्रेकआप जाबाय अब्ला नों माबायदि गाबगोन आङो उन्दु उन्दु गान्दु सिलायलायनाय गाबगोन नङा गान्दुखौ सिनानै सेबनो थाखाय मोनसे बाल्थिं लाखागोन आं अडिअ' जोंना फैफिनबाय मा ओंख्रि जाखोलै दारलिं ओंख्रि जाथ'वाखै ओंखाम जाथ'वाखै जोंना दाबो मोनाखैनो नोंहालाय मा ओंख्रि जानानै खावब्ला नुजाफैफिनलायखो जोंना रुबुल जेबोद स्टेटास नोंना मोजां जायो कन्टेन्टआ मा होनोमोनलाय वाट्सएप स्टेटास स्ट'रिया मोजां मोनो आं नायनानै ओमफ्राय मा होनोमोनलाय नोङो आराम बेबायदिनो सायरि लिरनानै होयोबा साबसिन जाबावगोन आरोना आगै ओमफ्राय जोंना रुबुला मा होनखो दोन नोंना मोदै गनाय नङा
गनाय नंखायाथ' आरो मोदैया ओमफ्राय दुखु जाथारबो गगोन आरोना नों जाबानो आं जानाय नों जाबानो आं ओंखामखौ आं जाबानो नों जानाय आरोना मोजां मोनलायबाय नालाय ना बेखायनो आं जाया अके आं जाबानो नों मोनजानाय नालाय बेखायनो जाया आरोना दे दा जाथ' आं दाय जागोन दे नोंनोबो रुपसो मा आंखो ब्रेकआप जाबा गाबनो नाङालै इन्जयसो खालामनांगौ मानो जे बर' स्टेटास होनना आब' नों फरायग्रा जा अके आं माने भइस दाबिं हरसै आरोना फरायग्रा जानोसै दे हरजागोन फरायना हरजागोन नाम्बारथ' दंखायोना जेबो नङा फरायना हरजागोन माबानि बायदि उफामा ना मामोनलाय बे सिस्टारनि नामा बे जा मोजां मोजां होयोना सायरि बिराद मोजां मोनो आं नायबाय थायो फेसबुकाव बेनिखौ फरायग्रा जागोन दे नों लिरग्राल' माने होनोमोनलाय लिरग्राल' जा सयजन दङ लाइकखौनो दाबो होआ साब्रैल' दङ लाइकआनो आंनाव आं गाबनोसो ओंखारबाय गय जानोसै आं बेखौनो खालामदो दे आं एसे फरायनो बिजनेस आंहा सफैबाय ओंखाम जाग्रोदो दे ओंखाम संबायबा बिमाफ्रा होमबा दा जइन जाफिनलाय ओमफ्राय लिंकखौ वाट्सएपाव स्टेटास होनानै दोनब्रा रुबुलनिया बिख्याबला रुपसिं ब्र बेखौलाय जागोन बे हाबानि उनाव बोसोरसे खिनो ओंखारनाय नङा मोजां फरायनि रुपसिं ब्र बेखौ जाय लागोन बे हाबानि उनाव बोसोरसे खिनो ओंखारनाय नङा है गाबो नामा बिजनेसफ्राव माबा सोर संनांगौ नों सङाबालाय गावनो लाइफआवसो दं फाग्ला जागोनहाय जबरदस्ती आब' नोंनि नाम्बारा गैला मबाइल सोलायना नाम्बार डिलिट जाबाय न' खाम सावदानाब्रा दावदै गोमो आं खमायलायनो मा होनोमोनलाय एसेमेस हरफिनगोन दे आगै दायो सम मोनबा हरगोन आङो दङ नाम्बारा जोंना रुबोला मा होनखो बाय थाथ'लायदो आइ एम कमिं थांसैलाय दे दा फैफिनबानो जाबाय आं जा गोबावनि उनाव लाइभ फैदोंमोन दिनै रावबो फैया फाग्लासो दस'नानो फैया रुपसायाव आंखौ मिनि ग्लाब हरलायबायसो आंखौ जाम्बि मानसि नालाय मिनि जालाबायो आंहा गाज्रि मोननो नाङा दे गावखौनो होनना लाबाय गावदां दावदै गोमो होनना दावदै गोमो नों आंनि जोरखौ नाय थोद मा खालामबावनांगौ आंलाय रावबो गैला लाइभखौनो अफसो खालामसै नामाथाय रागासो जोंबाय आं आधा घन्टा जालायलांसै हनै कमेन्ट खालाम दे आं मोनसे सायरि लिरना हरदोलाय दे जे बर' स्टेटास आं फरायनोसैलाय मा होनगोन एसएमएस हरना दोनहर आब' गुबुनफोराबो सायरि लिरना हरनाय दंसोयो अके सोरबाथाय सायरि लिरना हरनाय दं आरोना दे फरायना हरगोन आङो गोदै गारां लानानै आयै गयासो गालांबाय आं फरायाबाबो नाजागोन आं सासे दङ बिजानै बेखौ फरायगोन आं गोदैथार बिनि गावआसा बिजनेसा मा होनखो नोंसोर दावदै गोमो आं दावदै गोमो आरोना ओमफ्राय जोंना जे बर' स्टेटास मा होनखो हमथा गोसोखौ हमथा थागोन सना नोंखौ आं हाजारखि गोसोखाङा मानो नोंखौ मालाय आं बहाथो मोनबावनो नोंथ' मालाय गुबुननिसो जाखाबाय जानांगौ आंनि नोंखौ मोजां मोननायानो आंनि गोरोन्थिमोन बेबो जायो
माने बेकग्राउन्ड मिउजिकखौल' बिराद होनांगौ आरो ओमफ्राय एसे गोदै फरायनांगौ आरो ना आं फरायनाया गोदै जायाखै गोखासो जाथारदों उनाव मोजां बानायगोन आं गय जाना हरबाय गोसोखौ हमथा हमथा थागोन सना नोंखौ आं हाजारखि गोसोखाङा मानो नोंखौ मालाय आं बहाथो मोनबावनो नोंथ' मालाय गुबुननिसो जाखाबाय जानांगौ आंनि नोंखौ मोजां मोननाया आंनि गोरोन्थिमोन एसे मोजां बानायगोन आरो माने प्रिपेरेसन खालामगोन आरो रुपसिं मा जादोंलै नालेब नालेब ब्लेब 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 जेबो जायाखै सायरि फरायदों नै मालाय जे बड' स्टेटासा बेसेबां मोजां मोजां सायरि लिरना हरदों नोंबो बिदि लिरना हरलाय दे आं एसे मोजां फरायनो ओमफ्राय मा खालामनांगौ रावबो फैया आइजो माहारिफ्रा आंनि भिडिअखौ बांसिन नायखाया मिथिखागौ र' एबार लाइभ फैबा साइज देलायना फैनांगौ अब्लासो फैगोन नामा मानसिफ्रा आरो लिरबावनि आं दे लिरबाव दे आगै लिरबाव फरायनि आङो साबा दङ लाइक होदो दे लिरबाव दे जे बड' स्टेटास आगै आं फरायनि एसे सायरिया बिराद मोजां जाना खनसे गोदै गारांजों एसे फरायबावनि र' गाराङा गोदै जायाबाबो गोसोखौ हमथा ओइ र' थांबासो दावखोबायसो र' दायो फरायफिनसै नोंनि खावलाया फारसे बुमारदोंलै मा जादों बुमारदों आरोना आं मिथिला सुनांसिगोनसो सेयार खालामलागोन बिजिनेस मा कमेन्ट हरलाबायखो कमेन्टखौ दाननो नाङानो लाइभनिखौ भिउसआ खमायनो वाट्स टाइमा ओरैबा आंनाव वाट्स टाइमानो गैखाया दाबो 1000खौनो जायाखै गोलोमजोब्बायसो ओइ लावदुम कमेन्ट खालामलाय लावदुम मा एक्टिं बेलाय कहे कटे खालामनाय आंनि प्रफेसनसो जासिगोन बेयो कहे कटे मडेल लानाय आं माने गोलोमदों नालाय बेखायनो अराय फुगारदों लाइभआवबो रावबो जयन जाया नालाय बेखायनो रागा जोंनानै बिदि खालामदां जाम्बालाय लावदुमफाय दे सायरि मोनसे मोजां लिरना हरलाय आं फरायबावनो आयना नायलाय आयना नायनो आयना गैया जोंनाव बै बाहेरायावसो दं आयनाया से लब से हम ज़्यादा ओमफ्राय मा रावबो गैया साब्रैसोल'सैलाय आं हालासो आं गाबनोसो ओंखारखाबायलै खर'सो मोनजोबबाय क्या करूं अभी कोई भी कमेन्ट नहीं दिया तो मैं किसको बढ़ाओ जिउआव नोंखौनो लोगो मोनबाय जेब्ला सुजुगोन नोंजोंनो जिउनि लामाखौ जेब्लायबो खनसे फरायबावनि जिउआव नोंखौनो लोगो मोनबाय जेब्ला सुजुगोन नोंजोंनो जिउनि लामाखौ जेब्लायबो बेबो जायो डाबल होनबानो माने गोलाव जागोन नालाय 1 मिनिट बानायगोन 1 मिनिट जाया 10 सेकेन्ड बानायनांगोन बिदि सायरिखौ जायाफ्रामा दे सायरि लिरना हर माबार फरायनि एसे ओमफ्राय आं मा खालामबावनांगौ साथामल' गाहामजोंलाय ओहो आं नोंखौसो होनखादों सिमां दंमोन आंहा नोंजों संसार जानायनि मा फाग्ला सायरि लिरला बायोब्रा बिदिनो लिरनांगौ दे फरायनो आङो जाम्बिलाय बिदि हरबाय नोङो दे रुपसिङाबो सायरि लिरनानै हरदों आं एसे सायरि फरायफिननो दे बै थांखांनायफोरखौ जोंना जे बड' स्टेट्सनि सायरिखौ आं फरायफिनो गोसोखौ हमथा हमथा थागोन सना नोंखौ आं
हाजारखि गोसोखाङा मानो नोंखौ मालाय आं बहाथो मोनबावनो नोंथ' मालाय गुबुननिसो जाखाबाय जानांगौ आंनि नोंखौ मोजां मोननाया आंनि गोरोन्थिमोन बोख्लायनासो फरायफिनदों आं ओहो आं नोंखौ फराय जाम्बिलाय आं हालासो शायरि लिरदो दे माबार आरो बैयाव मोनसे हरदोंमोन र' मोनसे गोजौआव दंबावो बोख्लायनि स्कर खालामबा माने नुलाना सोरजोंबा नागारजानानै सोरजोंबा गोदान सिमां सुजुनाया गोरलै नङा मानोना जाय सिमाङा थेर बेथेर जालाङो बे सिमांखौ आरो फिन सोरजोंबा सुजुफिननो गोबां सम नांगौ थाम्फै अरबायले बाल अरजादों थै बाराबा एसे बोरा लाथों थाम्फैनोबो एसे जाहोनांगौना आं रोङालै शायरि रायनोसो रोंगौ शायरि रोङा मानसिखौ रायनोसो रोंगौ आरोना नों माथो रायफेरालाय आंखौलाय लाइफआवलाय ओमफ्राय सोरनिबा कमेन्टआ सजायासै सोरबा लिरखानाया ओरैनो लस जाबाय बेसेबा आद्रि ना जेबोद स्टेटास हरदोंमोन नामा बेनाथ' कमेन्टआ सजानांगौमोन ना बेनाथ' ब्लु होखानायमोन ना आं हालासो रावबो फैया आं बाखाबायसै मा जाखो रुबुल बे सम जायैया आंनि बे सम जायैया आंनि अबे दे शायरि लिरना हरलाय दे रुबुल बे जेसा मा होनखो आं बाफा जोब्बायसो खिनोसो ओंखारला जोबो न'आवबो माथो बानानै खिनोसो ओंखारो आंथ' रावबो फैया नालाय लाइफआवनो आं मोनसे शायरि फरायनो नामा मा शायरि फरायनो आंथ' जेबो रोङा नलेजआनो गैया आंनाव थिंकिं सानलाय एसे टाइम नांगौ जानो बेलेगजों सिमां सुजुफिननो नंगौथ' बे जोंना जे बड' स्टेटासआ होदोंना दा लिरनानै टाइम नांगौथ' आरो गुबुनजों नों बे सासेजोंनो सिमां सुजुखादोंमोन नोङो एफा मोजांनो बे हिनजावा नोंखौ गारनानै थाङोब्ला नोंहा आरो गुबुन हिनजावजों सिमां सुजुफिननो टाइम नांगौ आरोना बायो नालाय उन्दुदो उन्दुआ आंहा लोगोफोरजों रायलायबावनांगौ दसे आधा घन्टाल' जादों होनखाबाय नालाय फोरनियानो दे खिफिनो ओंखाराखै आं दिनै खिफिगौमोन आं नङाबा बुं रायलायनायनि ओमफ्राय माथो रावबो फैथाराखै आं हालासो मोखां नाब्ले-ब्लेखायनो रावबो कुछ नहीं जो भगवान ने दिया मेरे को वही मेरा क्या है वही मेरा धन है दे आं खिफिनो रोङालै खिफिनो रोङा माने खिफिनो ओंखाराखै रुपसिं मा होनो नाङालै आं फोथाया मानो आइखुनजोआ लिंहर टच गादाराम मा बुंबावनो आङो एसे नायनि नै होनफैगोन दा बाराबा जोंना बिमाया रायखुनजो नोंनिया जबरदस्तिसो जोंना आगैया हरबाय फरायसै एबार गोसो गोथावै गोसोखाङोब्ला नोंखौ मोदै बोहैयो दोहो खामग्लिलाङो जुजाइनि अरबायदि रोहो नोंगौ सना नों आंखौ नंखायसो अनबोदोंमोन नंखाय नोंनि अनलायनायाबो नंखाय नोंनि अननायावबो गोजोनदोंमोन आं सना नंखाय नोंनि
नोंनि समाय लानायखौबो फोथायदोंमोन। नैबे नोंनियाव मोननै जाबाय र' मोनसे मोजां फरायफिननि प्रनाउन्सियेसना सुरबोनाया जायाखै आरो ना। गोसोखाङोब्ला नोंखौ मोदै बोहैयो दोहो दोहो खामग्लिलाङो जुजाइनि अरबायदि रोहो रोहो। नोंगौ सना नों आंखौ नंखायसो अनबोदोंमोन। नंखाय नोंनि अनलायनायावबो गोजोनदोंमोन आं सना। नंखाय नोंनि समाय लानायखौबो फोथायदोंमोन। नैबाव एसे दारि होनांगौ होनबासो जाबाय। बेबो बिराद बुरिया माने बेकग्राउन्ड होबानो बिराद मोजां खोनायो आरो ना। सेट बेकग्राउन्ड होनांगोन आरो ना दुखुनि। नानिखौ लेंहरदो दे होनबालाय। अमा फिसा बामग्राखौ बे मबाइलसो नायदों उन्दुबाय बिमाजों। मालाबा देखायगोन आं शायरिखौ एसे मोजां फरायफिनो। ओंखाम जाग्रोदो दे। ओमफ्राय जे बड' स्टेटास हायोबा शायरिखौ एसे मोजां बानायना हरबाव दे। आं मोजां फरायनो नाजागोन। आं फरायनो र' फरायबावदो बेखौनो। गोसोखाङोब्ला नोंखौ मोदै बोहैयो दोहो दोहो खामग्लिलाङो जुजाइनि अर बायदि रोहो रोहो। नंगौ सना नों आंखौ नंखायसो अनबोदोंमोन। नंखाय नोंनि अनलायनायावबो गोजोनदोंमोन आं सना। नंखाय नोंनि समाय लानायखौबो फोथायदोंमोन। नंखाय नोंनि समाय लानायखौबो फोथायदोंमोन। मोजां फरायजागोन। मोजां लिरोथ' नोङो शायरिखौ माथो। आंथ' लिरनो रोंबावा। माजों गान दामखौ जोंनावलाय आंनासो ओरैनोबा कपिराइट फैगोन। आं मा खालामबावगौ? सोर दं लाइभ खालामहर। मा होनोमोनलाय कमेन्ट खालामहर। फाग्लि गेसेनियालाय लाइक खालामहरसो होनफ्लांबाय। लाइक कमेन्ट खालामहरनांगौ। निउ जइन जादोंबा अननानै कमेन्ट खालामदो। हु इज जइन मी माय लाइफ। आं हालासो रावबो फैयाबो। only 2 people. So please comment me. अद्रट उद्रटसो जानांसिगोन नामा गारामाया थाबथाजोब्बाय आंना। अद्रट उद्रटसो। सानै दङ। सोर दङ दे कमेन्ट खालामहरदो। र' लिरबावनि एसे लास मोनो र' लिरबावनि एसे लास मोनसे एबार लास मोनसे लिरदो। गोनो गोथो दाजा नों सना आंनि बे मोजां मोननायखौ। ओरै मोनसे जेनेबा थार मोजां मोनोलायनो हिनजावा गोनो गोथो। हौवाया माने नंखाय सानो। आजिखालिनि सिख्लाफ्रा नंखाय गोसोथोयोना सोरबा सोरबा। हिनजाव थार गोसोजों मोजां मोनो आरो। गोनो गोथो दाजा नों सना आंनि मोजां मोननायखौ। गुबुन सिख्लाफोर बायदि नङा आंनि बे गोसोआ। गुबुन सिख्लाफोर बायदि नङा। मा होनोमोनलाय बायहां गोसोखौ मा होनो गेस्रेम गोसो होननांगोन आरो। आं बानायगोन र' होमबा सम ल' ओमफ्राय दे सोर दं कमेन्ट खालामहर। सासेल' आंनि लाइफआव दिनै रावबो फैया बेखायनो आं बिराद दुखु मोनदों। प्लिज जइन। हान्ड्रेड भिउसानो जायाखै आं दाबो 10 पिपलसो फैयाखै। एबारे 100 भिउस जानाय नङा होमबा लोगोफोर। गाबोन हले बुज्जिया फैगोन आंनि लाइफआव मिथिखागौ।
नेनसां दे माबानि स्टेटास गथे महरसो खालामनांसिगोन आं सासेल'सोहाय बोरो खन्थाइसो फरायो गियाननि बिजाबा बोरो आंना गियाननि बिजाबा आंना बोरो गियाननि बिजाबालाय इसको पता है ऐसे दिखाना पड़ेगा कि नहीं ऐसे दिखाना पड़ेगा ऐसे दिखाना पड़ेगा पता है इसको ज्ञान गंगा पढ़ना चाहिए इसको पढ़ के बहुत ज्ञान मिलता है सासेल'सै आं हालासो आं लाइफखौ दोनसैसो सोर फैयो एसे दसे थाबावसै मोनथाम फागखौ आबुं सरमान्द जोबनो हायो सासेल'सैलै सोरबा दं बेबा कमेन्टबो खालामा सोर दं गोनो गोथो जानो साना बे बिजाबखौ दाबो मोजां फरायनायखौनो जायाखै सानै दङ सोर दं कमेन्ट खालामहरलै आं बाबायसो दोनसैसो नामाथाय लाइभखौनो र' साइरि खनसे फरायबावला दै दोननोसै नामा 1 आवार जाथों सानदों आङो माने सोर दं कमेन्ट खालामहर दे कमेन्ट सैथो मुगायाव कबीरदेव सोर दं कमेन्ट खालामहरलाय सोर दं कमेन्ट खालामहरदो एसे आं एसे कमेन्ट फरायनि सोरबा ब्लं थांफिनलायबाय आरो ना इसको पता है आप लोगों ने ये ज्ञान गंगा इसको पढ़ना चाहिए सभी लोग माथो कमेन्टबो खालामा सोर दङ होनखाबाय आङो सोर दं रिकुवेस्ट खालामबाबो रावबो खालामा 3 peoples दे कमेन्ट खालामहरदो साइरि फरायसिगोन नै सैथो लाव खालिबोल' मोनसे बिदै बे जाबाय गोहैलो सुखु आरो गोजोन बेबो मोनसे साइरि जेब्लासिम जों सैथो लोगोआव सौहैया अब्लासिम जों गोहैलो गोजोन सुखु आरो थैरोङै जानो हाया सैथो लोगोआव थांनाया अब्लासो जाथाव जागोन जेब्ला जों आबुं सर्त साधुनिफ्राय बोसोन लानानै थैजासिम खुलुमनाय लामायाव दोरोदनाय गैया जागोन बे ज्ञान गंगा बिजाबनि गेजेरजों जों जाय गोबां खौरां फोसावनो नागिरदों बेखौ रावबो मोदाय मोदायजो आरो धोरोमनि मुगैनाय बांसावनाय खालामाब्लानो गासैबो धोरोम ग्रन्थआव थाखोमानाय गोथौ गुमुरखौ फोजाखांनानै थियै खुलुमनाय लामा फोरमायनाय जायखौ दासान्दि बयबो फरायथ'ला दे सोर दं कमेन्ट खालामहरलाय आं बिजाबसो फरायदोंमोन आं
गियान गंगा नैबे बिजाबखौ बयबो फराय दे रावबो गैखायनो बिदिसो फरायनांगौ जाबाय आङो कमेन्ट फरायनोबो रावबो फैया जबरदस्तिया जोंना फैबाय ओइ सना माब्ला माब्ला हारसिङै माब्लाबा माब्ला हारसिङै जिरायनानै बै उदां अख्राङाव गावदां अखाफोरखौ नायहरसै आं नोंखौ साननानै थारैनो रुजुजाया सना नोंनि महरखौ बै उदां अखाफोरजों फाग्ला जायो आं सना थारैनो मोजां फरायफिन ओइ सना माब्लाबा ओइ सना माब्लाबा हारसिङै जिरायनानै बै उदां अख्राङाव गावदां अखाफोरखौ नायहरसै आं नोंखौ साननानै थारैनो रुजुजाया सना नोंनि महरखौ बै उदां अख्रांनि अखाफोरजों फाग्ला जायो आं सना थारैनो माने रिडिं होबाय थाबा प्रनाउन्सियेसनाबो क्लियार जालांगोन नालाय बुंनायावबो दारि खमाखौ थाथ' मोजां जालांगोन आरो बुंनायाव उनावहाय भिडिअ बानायबा आरो ना दाबिं होबा भइस दाबिं होबा मोजाङानो बेबो लाभ स्ट'रि रमान्टिक सानै दं ओमफ्राय सोर दं दे मा ओंख्रि जाखो खोन्थाहरदो आं हालासुम रुबलाबो थांबाय ना रबसिङाबो थांबाय सरस्वतीनि गियान होनो ना आं बिनिफ्राय नामा आयौ रासिबो दंलाबायजोबो नै मोदायनि माबा मोनसे ब्रह्माण्डनि फिसा सावगारि लुना एफ आर इउ नेपालि सोर बेलाय बेथ' माबासो जाखाथारगोनहाय थेंक इउ दे लाइभआव जइन जानायनि थाखाय बड' स्टेटास गोलाव गोजा आब' कमेन्टआव हरजाजोबा लिरनो एसे दिक्कत जायोना ओंखायनो दे जेबो नङा उनावहाय माने खेबनानै हर आं फरायनानै हरगोन आरोना ओमफ्राय लुनाया सोरां सिनायासै मेरे चैनल में नहीं आई तो प्लीज सब्सक्राइब कर दीजिए लूना और लाइक भी दे दीजिए नहीं मतलब उथुन रूपसिंह बायदिसो मोनदों बहुत दिनों के बाद आज मैंने लाइव आया है क्योंकि कोई भी नहीं लाइव में मेरे लाइव में ज्वाइन ही नहीं हुआ आज एग्जाम खत्म होने के बाद आज से लाइव दिया था दे सोर दं कमेन्ट खालामहर उन्दुनोसो ओंखारबाय आङो बोरैबासो मोनबाय आं कमेन्ट करो आं 1 घन्टाल' दोनगोनलै रावबो फैयानोथ' दिनैलाय लाइभ जे साननिफ्राय आं नाम बिथोन लादोंमोन बेनि उनाव गावनि न'आव थानाय नकल सादुनि सावगारिखौ स्टाफनियाव गाहरनानै सावजोबो आब' आं ओंखाम जानि रटे जाग्रोदो आगै आंबो 1 घन्टा जाबानो दोननोसैसोदां माथो रावबो जइनखौनो जाथारा
लुना एफिफा सुरजाखौ आंथ' नेपालि नङालै जइन जादो दासो फैबाय कमेन्ट खालामहरदे कमफ्रायलै सोरबा थांफिनबायलै फैयो थाङो थिग बेबायदिनो मानसियाबो जोनोम जायो आरो थैयो सोर दं कमेन्ट खालामहरलाय कमेन्ट खालामाबा दुखु मोनो दसेनो फैयो दसेनो दं आब' सनिया कयनासो भिडिअ होलायबायहाय जोंनाव नायनांसिगोनहाय सोर दं कमेन्ट खालामहर आंखौ माने भिडिअ होबाय थायो होनायसो जासिगोन सुप्रिया आंसो रावबो नङ मिनिब्रा ज'नों सारा ओरैबा रावबो गैला थांजोबबाय लांबाय गरमसो मोनलायलांबाय आं दे लोगोफोरनो शेयार खालामनानै हर राकेश क्यूट बय हाय हेलौ थेंक इउ सो माच लाइभआव जइन जानायनि थाखाय राकेश क्यूट बय नोंथाङा आंनि चेनेलखौ सापर्ट खालामाखैबा अननानै सापर्ट खालामदो आरोना ओमफ्राय आंनि भिडिअखौ नायनानै कमेन्ट खालामहर नेक्स्ट आङो 24 आवार्सनि उनाव बेक खालामफिनगोन कैसे हो अच्छे हूँ मैं अच्छे बहुत अच्छे है एग्जाम खत्म हो गया इसलिए मैंने बहुत दिनों के बाद आज लाइव आया क्योंकि आज मेरे लाइव में ज़्यादा व्यूअर्स ज्वाइन नहीं हुआ इसलिए बहुत दुख हो रहा है मेरे को प्लीज मेरे राकेश की बॉय आप कहाँ से आ रहा है कहाँ से आ रहा है हॉट बबी जी ओ थैंक यू मेरे लैब में कोई नहीं था इसलिए मैं इस बुक को पढ़ रहा था ये बुक हो रहा नाम है ज्ञान गंगा इसको पढ़ के बहुत ज्ञान मिलता है राकेश से हो प्लीज बताइएगा और आप खाना खा लिया कि नहीं प्लीज लाइक दीजिए लाइक होदो सोर लाइक होआखै लाइक होनानै होदो दसेल' थाथारसै 1 आवर जानोसै बारा गोबाव गैया मैं वेस्ट बंगाल से हो वेस्ट बंगाल का है ना वेस्ट बंगाल में तो बोड़ो भी है ना बोड़ो भी है बोड़ो आता कि नहीं आपको बात करने को मा ओंख्रि संखो ओंख्रिया मेनदैया आङो मा ओंख्रिथाय
Like होनानै होदो दे राकेश cute please like me. आपका डिनर हो गया भाभी जी? नहीं हुआ, अभी भी नहीं खाया हमने बस अभी लाइव दिया है, लेकिन लाइव में कोई भी नहीं ज्वाइन हुआ। लाइव खत्म करने से बट खाएगा। ओ माँ, ओ पिक, मैं पिक हूँ ना, इसलिए पिक दिया है। बॉडी हो गया मेरा, बॉडी पिक हो गया इसलिए। ठीक है हाँ भाभी जी, ओके हो, ठीक है। मेरा चैनल को सब्सक्राइब कर दीजिए राकेश क्यूट बॉय। आपका भी चैनल है तो मैं फिर कमेंट देख के 24 आवर्स के बाद बैक कर दूंगी सब्सक्राइब। प्लीज सब्सक्राइब कर दीजिए, पहले सब्सक्राइब नहीं किया तो, और लाइक भी दीजिए लाइव में। बहुत ही क्यूट भाभी जी। ओ ज्यादा नहीं बोलना है, ज्यादा क्यूट नहीं है मैं सप्रिया बोल रहा है। लब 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 कैसे बनाते हैं नहीं आता है मेरे को, कोई भी प्यार बियर नहीं किया ना, इसलिए कोई किसी से भी प्यार नहीं किया ना, इसीलिए लाइव नहीं बनाना आता है हाथ से, अंगुली से, अंगुली से। और राकेश, हाँ हाँ मुझे हाथ से दिया खाना खा लिया कि नहीं राकेश बॉय? झूठ मत बोलो, झूठ नहीं बोला रे, झूठ नहीं बोला। किस बात को झूठ बोलो मैं ऑलवेज स्पीक द ट्रूथ ना सुप्रिया में लव यू भाभी जी। ओ डू यू लाइक मी? हाँ TN Boro, hello, hi, hi, thank you so much. लाइभआव जइन जानायनि थाखाय लाइक दानमि, ओके लाइक होदो आगै अननानै। थैंक यू दे राकेश, लव मी TN TN बोरो हेलो बुंदों, हाय कैसे हैं आप, मेरे लाइव में ज्वाइन होने के लिए थैंक यू सो मच, बहुत बहुत शुक्रिया। लाइक डन इट भाभी जी, ओके थैंक यू सो मच। अभी 8 है, 9 नहीं हुआ, एक्चुअली कोई अनलाइक दिया है तो फिर तूने जो लव नहीं किया बोला था ना, ओ वो तो हो गया ना, इसको बात छोड़ो। उस ओ, उससे झूठ मत बोलो, कह रहा हूँ मैं, वो समझ में आया अभी। टी डी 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 डी। और TN गया कि नहीं, गया है क्या? नहीं गया तो प्लीज कमेंट दीजिए ताकि मैं कमेंट पढ़ सके जल्द से जल्द, टपटप। तू है तू राकेश, मैं गलती हो भाभी जी, फिर आएगा था बोई। ओ मैं चलती हूँ भाभी जी, फिर आएगा था भाई। ओके ओके, आप मेरे को सपोर्ट करने के लिए थैंक यू सो मच। मेरा 50% ही गया ना राकेश, टाटा बाय बाय। सोर सोर दंबावो, सासेल'सो माथो।
सिगाङावसो मेरला लाइभआव जइन जायोमोन दाना लाइभआवनो जइन जाला मानसिफ्रानो बिजि थाजोब्बाय बिजि दसे थाबावनोसै बिबुथियाबो लाइभ फैबायलै और कोई भी नहीं है मुझे तो शर्म ही आ रहा है मेरे लाइफ में कोई भी नहीं इतनी दिनों के बाद आज मैंने लाइव दिया सोने का मन हो रहा है नींद आ रहा है मेरे को गोजोन सिमावनोसै नामा सोर बुंब्रा वान दंबावो कमेन्ट खालामहरदो दे जेमस्टार चांमा लाइक होदो दे Oh, thank you so much join होने के लिए लाइव में सुप्रिया आंसो दं दोंबो दं जेमस्टार स्टार नामा फरायनो रोंला प्रनाउन्सिएसन जाला थैंक यू दे लाइवआव जइन जानायनि थाखाय जेम चांमा अब बोरो आता कि नहीं बोरो जेम चांमा ये कर रहा है मैं बटल नट लाइक नहीं किया तो लाइक दीजिए प्लीज दोनसैसो आं दे सोर दं कमेन्ट खालामदो दसे थाबावनोसै आं सोर दं कमेन्ट खालामहरदो दे कमेन्ट जल्दी से जल्दी थांसैबाबो खोन्थाला ओ माय गॉड बहुत गर्मी है यहाँ मक्खी मच्छर काट लिया मेरे को काटा है मेरे को सोर दंब्रा सासेलाय माथो कमेन्टबो खालामा माबो खालामा रागासोना दोनसैसो आं बै आंहा उन्दुदो दे होमबालाय बाय बाय सोर दङ जइन जानानै अननानै कमेन्ट खालामहरदो आङो बिराद कमेन्ट फरायनो लुगैदोंमोन मानसिफ्रानो गैयाबा माथो खालामनांगौ ना गोसोआ दिनै दैमुनि दै बायदि गोजोन मोनाखै मानो होनोबोला आंहानि लाइफआव रावबो गैयालै मा गाबबाय थादोंलै
दुखु जादों, मेरे को बहुत सैड फील हो रहा है क्योंकि मेरे लाइफ में कोई भी जॉय नहीं हुआ इसलिए बॉयफ्रेंड जों रायजा हरबाय नामा? नो नङा, बिदि नङा खोथाया। मानो होनोबा लाइफआव रावबो गैया, बेखायनो आङो दुखु जाबाय, उन्दुनो ओंखारबाय आरोना। शेयार खालामनानै दा लिंकखौ गाबोन खिन्थु आं लाइभ फैबावगोन दे, गाबोन खिन्थु जइन जादो बयबो। मा ओंख्रि जाबोखो रुबुल? खोन्थाहरदो दे। दोननोसैसो आङो लाइभखौनो, मानो होनोबा रावबो गैया नालाय। नों बयफ्रेन्डआ खाथिनि ना गोजाननिलै? मने बयफ्रेन्डआव दिल्लीनिखौसो लागोन आङो जाम्बालाय। जाथ'वाखैनो र'। औ जाथ'वाखै आरोना। मा ओंख्रि संदों मिथियाखै नामा नोङो? मा ओंख्रि संदों बेबा माम्मिया नोंसिना? जानोसै लिंहरदों। औ जानोसै आरोना, लिंहरगासिनो ओंखाम जानो। ओमफ्राय मा नांगौ? आंलाय पार्टि जायाखै माथो। ये है पान, लेके जाओ। दोननांसिगोनसो आं लाइभखौनो, आंबो ओंखाम जाहैसै। सोरनिबा कमेन्ट श' जाफैयाखैदां? सोरनिबा कमेन्ट श' जायाखै? अननानै कमेन्ट खालामबाय था श' जागोन आरोना। लाइक होआखैबा लाइक होदो दे, सोरबा लाइक होआखैबा दोननोसैसो आङो। गले गले सोसोम बोरैमोनलाय बावलायलांबायसो, गानखौबो रोङा नालाय खननो। टिं थाथ' डार्लिं, ओंखाम जानि दे, जाग्रोदो। आंबो दोनखानोसै, सोर रावबो गैया। खानाय सिखारनोसै आंबो, खानाय लोबनाया रानबाय आंना। मेरे को क्या बोलना है आज? मेरे को तो कुछ भी नहीं बोलना। हिंदी नहीं बोलना, इंग्लिश नहीं बोलना। नैसो जासिगोन। दिनै आङो हिन्दी आरो इंग्लिश जेखौ बुंला होननायसो जासिगोन आंनाबो, मानो होनोब्ला लाइभआव रावबो जइन जायाखैबा। दोनसैसो आङो। रावबो गैलाबालाय माथो खालामनो आरोना लोगोफोर गाइसमोन। दोनथ'नोसैसोदां। बिदिब्ला थाथ'लायदो लोगोफोर। है थाम्फै अरबाय।